खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव 31 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। सानस्लाबै बिलफोरा राङारि बजाखौ बांहोगोन। साना मोनसे मोजां खौरांजों रंजानाय आरो खुसिजों बुंफबनाय जागोन। गोदान मुवाफोरखौ सोलोंनो थाखाय नोंथांनि रोंग'थिया मुंख'जाथाव जागोन। वृषभ राशि। दिनै नोंथाङा रांनि गोनांथिखौ बुजिनो हागोन आरो बेखौ माबोरै गोनांथि गैयै बाहायनाया नोंथांनि इयुनाव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ। गथ'फोरा नोंथांनि थाखाय सानखौ जोबोद गोब्राब खालामनो हागौ। मिथुन राशि। नोंथांनि बांद्राय गोहो आरो जोबोद थुलुंगानाया मोजां फिथाइ लाबोगोन आरो नखरारि जेंनाखौ खम खालामगोन। नोंथांनि अनजाथावखौ एसे रागा जोंनाय नुगोन, जाय नोंथांनि गोसोआव नारसिनगोन। कर्क राशि। नोंथांनि जायखिजाया दिदोम सम्पथिया दिनै खावजानो हागौ, बेनिखायनो नोंथाङा बेफोरखौ मोजाङै जोथोन लानांगोन। साबसिन जिउ राहानि थाखाय लानाय दावबायनाया जाफुंसार जानो हागौ। सिंह राशि। गुबै सम्पथिनि रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय मोजां बोसोन होनाया दिनै नोंथांनि थाखाय मुलाम्फा लाबोगोन। दावबायनाया रमान्टिक सोमोन्दोखौ बांहोगोन। कन्या राशि। नोंथांनि सासे गोजाम लोगोआ दिनै फालांगियाव माबोरै बांसिन मुलाम्फा आर्जिनो हायो बेनि सायाव बोसोन होनो हागौ। जुदि नोंथाङा बिथांनि बोसोनखौ मानियो, अब्ला नोंथाङा थारैनो खाफालगोनां। तुला राशि। नोंथाङा नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरखौ जोबोद दाबि खालामनाय मोनगोन। नोंथाङा होनो हानायनिफ्राय बांसिन समायखिरा लानो नाङा। दिनै नोंथांनि थाखाय रांजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरजों मोगा-मोगि जानाया जाथावना। वृश्चिक राशि। नोंथांनि सन्देह गोनां आखुआ नोंथांखौ जेननायनि मोखां दिन्थिनो हागौ। दिनै नोंथाङा माबा मोनसे गोमोथाव मोन्दांथि मोनगोन। धनु राशि। नखरनि मिजिंथिनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय नोंथाङा माबा मोनसे खालामनांगौ। नोंथाङा रांनि गोनांथिखौ मोजाङै मिथियो, जायनि थाखाय दिनै नोंथाङा दोनथुमनाय राङा इयुनाव खामानियाव फैगोन आरो जायखिजाया गिदिर जेंनानिफ्राय बारग'गोन। मकर राशि। जायफोरा गावसोरनि खाथिनि मानसिफोर एबा बाहागिफोरजों गावसोरनि फालांगिखौ सामलायगासिनो दं, बिसोर दिनै जोबोद सांग्रां जानांगोन, नङाब्ला राङारि खहा जानो हागौ। फरायनायाव गोसो गैयैनि जाहोनाव गथ'फोरा फरायसालियाव एसे निराश जाहोनो हागौ। कुम्भ राशि। खैफोदआव गोग्लैनाय सोरखौबा हेफाजाब होनो थाखाय नोंथांनि गोहोखौ बाहाय। नोंथांनि खुरमा बाहागिफोरा दिनै नोंथांनि जुलिनि सुखुखौ एसे खहा खालामनो हागौ। मीन राशि। नोंथांनि अनसुला आखुआ दिनै गोबां गोजोनथाव बुब्लिफोर लाबोगोन। मोनसे फालांगियारि दिन्थिफुंनाय आरो सेमिनारफोराव बाहागो लानाया नोंथांनि फालांगियारि सोमोन्दोखौ साबसिन खालामनायाव मदद होगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।